Flower. Lotus flower बायदि नुदों नालाय lotus flower आनोसै नै थाखो थाखोनो नै इखिजाबो दै मार हिट खानलाय जोंहानि बारि बियो बाबानि बारि जोंनि बारिया बङाइगावआव दं आरो फिसा छोटा मोटा उनका फिसा फिसा जुड़ुआ भाई Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोन को आंनि YouTube channel हाय बरायबाय आप सभी को मेरे YouTube channel पर स्वागत है दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो गामिनि न'आव फैदों आरोना सिमलायाव बेयावहाय मा होनो फर्स्ट टाइम बासिगि बिबार खादो आरोना आङो बे आङो ओमफ्राय आरो लोगोसेयैनो जों दिनैयो देबसरायावहाय आलासि जानो थांनो नागिरदों आरोना बेयावहाय जोंहानि फेमिलिनि मा होनो आत्मंला दं आरोना बेयावहाय थांगोन आरो जोङो आइ बाबा आं मावसुमा स' रायजोफोर जायफोरा दासिमबो आंनि चेनेलावहाय गोदान आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थानो नाजा थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै नायलांबाय थादो बे जोंहानि न'नि लामा आरोना नैयाव दङ मन्दिरा ओमफ्राय जों दा रेडि जाजोब्बाय आरोना थांजोबसिगोन आरो गामिनि बारियावबो मैगं खानाय मोननैसो क्लिप्स फिसा खिन्थागोन आरो ना ओमफ्राय बारियाव जोंहा मा मा मैगं दं बेखौबो दिन्थिलांगोन हाय फर्स्ट टाइम बासिगि बिबार खागोन खिन्थु माबायदि खायो आं बेखौ मिन्थिया आरोना बबेयाव खानो नागिरदों नों इखौ बारसिखौ हाग्रायाव ना बबेयाव न'आवनो बियो जोंहानि न'आवनो दङ न'आवनो सिमलायाव दा बारखादों नै इखो माबायाव नुनाय मोनबाथ' फात्ता मोननायानो नोंनासोमोन आं बे जे बासिगि होननानै आरोना सिनायनाय नङामोन आरो ओमफ्राय दा इखो बोरै खायो दे खिथालाय बोस्रोदो माने नोरजानिफ्राय आरोना माने बे बारबावगोन नालाय इखौ माबाथारनांला इनिफ्राय बोस्रोदो इनिफ्राय बोस्रोदो बास गलांगोन बोसोर दस' माने गलांनो बोस्रोदो खनसेनो हमनानै आरामनो जाबाय बिदियानो बोथिसे जायो बेयो माने गोखाना बेलेग बुस्थुजोंसो होदेरनांगौ नालाय इखौ हमथा संग्रायखौ बोरैबा गोलैगोन जाबाय संग्रायखौ बोस्रोना दोनखासै आरो किउट बेसे बुरजा बारा लाङा इसे लाङा गोखा जायोबा बिदि इसेसेयानो मार गोथाव जायो माने बारा नाङा दे खाबावदो अनलाजों जायो खोमालै ना अनला जागोन जोंहा इखौ अन गुन्दैखौ देगोन आं माबायाव थबसियाव दसेनो नामा होमबालाय सानैल'आवलाय नि होबावदो माला फैबा लांफैनो रानोना फोरानजायो ओमफ्राय जा मोजां नुयोना बिउटिफुल औ खाममा बोरैबा Beautiful. Bariao. Flower. Lotus flower बायदि नुदों नालाय lotus flower आनोसै नै थाखो थाखोनो नै इखिजाबो दै मार हिट खानलाय जोंहानि बारि बियो बाबानि बारि जोंनि बारिया बङाइगावआव दं आरो फिसा छोटा मोटा नै बिना जोंहानि बे बारियाव मा मा मैगं दं बेखौ खिन्थालांनि आङो आलु बान्दा कबि अलकबि गरसि बिन लाइ लाफा मुला खुदुना बुथुवा फालें केरेला गाजर लाव फान्थाव थालेर आरो सजना बिफां गासै 17टासो मैगं दं आरोना बे बारियाव गासैबो बेफोर मैगंखौ मोनजादो बाबानि फुं
फुङाव सिखारनानै मेहनत खालामनायनिफ्राय आरोना बाबाया गासिखौबो न'आवनो गायजोबखायो जोंहा बायनांगौ जेबो गोनां जाया आरो दानिया गासिबो आतमंगलायाव थांनो रेडि जाजोब्बाय आरोना नै आइया दखानावहाय गिफ्ट होनो थाखाय पिथ्लायनि जौदु नायबाय दं आरोना नैबे पिथ्लायनि जौदुखौनो गंसे लाबाय आरो दा बेखौ खालामनानै लाना थांसिगोन खन्द'खौ मा होनोबा इसोरनि साया मा जाखो सेस जाजोब्बाय दानस्रांना दोनदों मालाय इयो माबासो दा गोदान खिलिगोनसो ना ओमफ्रायसो माने दानस्रांनानै सायाव थानायखौ साफा खालामाखै बिसोरो सिगोन बेखौ साफा खालामबाथाय बिराद मोजां नुसिगोन खिलिगोन ना खिलिसिगोनसो दा गोदान दाननासो होजोबदों ना दुमनि बागानाव सनैसो थांनांगोन र' ना दुमनि बागानाव माबानि किशोर बिगुमैमोननि इयो मैगं दैनि एखौनो मा होनोबा नैखौ बिदिनो होननाय जलागाव सोंनाय बायदिसो ए जलागाव हेलिकप्टार बाफैलायो लामाया किमान बरिया लामा जों मा बेलायाव थांनानै बिदि मोनलायलांदों आरो भेक्सिन लाबाथाय इमिउन सिस्टेमासो बारायो खोमालाय लामाया साहाजों नङाबाना सबसे माबाखौ बारस'नानै फैनो गाहामथार मोनला मोन मोसौखौ बारस'नानै ना दाख्लै मोसौफोर बारस'ना फैबाय ना जोंनिफ्राय ओरैनो फैनायाव होनदों बारबाय आबा बरि माक्का सक माया पार्क जागाया लामाया बे हांबादिग्ला न'खौ खिथिलांगोन आं सोर सासे राजबंसिया मन'हर राजबंसिया खोनाबाय जोंना बाबु फिसा सानैया देरथारबाय नामा सासे बाजादो सासे बाजादो गुल्लु गुल्लु देरथारबाय ना देरथारबाय गिदिर जाबाय सेंग्रा जाबायानो ना सेंग्रा जाबाय सासेया मा उन्दुबाय दङ सासेयानो आदसोमोन खोमा ini kabel saya bamini bami kayak kabel gitu Bena omaय बिमाया फोराननोहाय गुनि होननानै बोबाय नुवाखै bami kayak kabel gitu भुमसारां गन्डगोल लागोन मानसिफोरा देखो सोर मा नाम मोननानै जुड़वा याको पर्सेन्ट जुड़वा भाई मोखाय एखे जाहैगोन खोमा देरबा जोंनि जानि खोलाहा गोदै जायाखै खोमालै ना गोदै जायाखै खोमा ना दुम्पा दुम्पानो बिलाथि बैग्रि नै खाबाय आङो जानो नायनि र' जुड़वा भाई बुहुमसारां ना डाबल एक्टिं सानैखौबो एखे एखे गान होनानै फिसामोन जों फैबा होनलाय बिसोरो गोरलै गोरलै दा देरबाय होनलाय दे आनै दे होमबा थाथ' बाजाय
नैबेबो सासे कुरमा लागोनि देनां देरनानै नायफैबो देरनानै देरनानै बाय गुफुर माबा गोसोम जादों सं गोसोम जादों माने दा गब्ल'नो गोसोम जादों खोमालै सोलायलांदो दे सोलायलांदो गुफुरथारमोन गोरलैयाव राजा गोदान आतमंगलाहानि हाबा लागोननि न'आव मोनफैबाय आरोना जोङो नैबे न'आ जाहैबाय एकदम आइनि बिब' गेदेरथारनि न' आरोना इयो आइनि बिब' गेदेरथारनि न'आ हिनजाव गोदान हौवा गोदाना lama-lama hablamos sama udah. Jangan habiskan aja beri. Ini sapi wanya. Di sana apa? Mario. Nisa. Haji tario. Haji tario biawela no habla. Nisa bisal pidong. Di sana hablang kan? Api. No bibo. हिनजाव गोदाननि गय जालांसै जोंहा अनसुमाया गय जानायखौ लानोसै नै हिर' एक्टरखौ लोगो मोनबाय मामोनलाय नामा देना खोन्थाना ओइ है आं मोनगोन नोंना नामा मामोनलाय Isan. इसान एक्टर इसान मोसाहारि मार हिर' खायो एकदम चलो चलो ईशान बाय हम फिर मिलेंगे हम लोग फिर मिलेंगे मा वीडियो ने नहीं बाय लै मोखांखौनो नायाबालाय बोरै जानांगौ जाखो थांबा ओंखारबाय जोंहा देखो देखो तो इधर ए देखो लाडू बना ले लाडू पिता फिथा जालांसैलाय आब' मोनानाव जिना दादोंना इखौ फिथाखौ सोर दानाय जिनाया ना हा ना फेरना जोंहानि आब' गेदेरनि ए इनालाय मा दावथ्रोदनायालाय ओरलाय ओरलाय मा होदो आबौआ ओरलाय सानैनो मा होदो आबौआ ए मेथाइ जानो होदो नोंनालाय बोरो अ इखौ लांफानोसै दे जा एखायनोथ' होनदों आङो मेथाइ जानो मोनदो मालाय चल बाय बाय दे